मोजां बाथ्रा बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि जे इनिशिएटिभ आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट बेवहाय गोबां जेंना दंमोन जितु बियो पिआरएफ प्रप'ज रिजार्भ फरेस्ट गभर्नमेन्ट अफ इन्डिया एग्रि जायो जाया बेफोरनि खोथा मोनसे फैनानै दिनै दा मोनसे सेटेलमेन्टआव फैबाय 11 करिडरनि थाखाय 1 किल'मिटार गुवार जायगा हगारनानै होनांगौ बेनि बदलाव मोनथाम एफआरसिनिखौ हा हुखौ होनो हासिगोन मोनसे अबस्था फैबाय दा बिथांमोननि हा हुनि जेंनाया जोबनानै थांगोन दारागावआव मोनसे जेंना मोनसे जानानै दङ दा 500 मिटारसो हा हगारनांगौ 11 करिडरनि थाखाय ओनसोलनि मानसिफ्रा दाबो बेखौ थिग मोजां रोखोमै गनायनो हायाखै नाथाय गनायाबा राहा गैया बे हाखौ हगारना होआगौ माने हानि सेटेलमेन्टआ जानाय नङा पार्मानेन्टलि हा हुनि जेंनाखौ सेटेल खालामनांगौबा जों बे हाखौ हगारनांगौ आरो बेनि गेजेराव मोनसे लेना माने एरादरा जागोन मोनसे सेटेलमेन्ट जागोन रायलायबावनांगौ रायलाय 500 मिटार जायो ना 500 मिटारनि खम जायो ना बारा जायो बे आलादा बाथ्रा हा हु राननाया जिहेतु फरेस्ट राइट एक्ट 2006 मायथाइनि आयेन बायदियै जोङो फरेस्ट ओनसोलाव थानाय ट्राइबेलफोरनो हा होनांगौ बेनि गेजेराव माखासे क्राइटेरियाफोर दङ बे क्राइटेरिया फुलफिल जाजोब्बाय लोगोसेयैनो दा गुबुन नन ट्राइबेलफ्रा जायफ्रानाखि बाहाय दङ बिनि थाखाय आलादा क्राइटेरिया दङ बिथांमोना बेवहाय मोनथाम जेनेरेसननिफ्राय रायजो जानाय जानांगौ बेनि प्रुफ डकुमेन्टखौ दिन्थिनो हायोबानो बिथांमोननोबो हा हु होनायखौ खालामनो हागोन थ' दिनैनि हाबाफारिया जोबोद मोजां बाथ्रा आरो बिटिसिनि सिफा बेखौ गोख्रैनो फोजोबगोन होननानैबो फोसावलांबाय लोगोसेयैनो बेवहाय दै लोंनायनि मोनसे जेंना दङ PMAYG बिनि हा न' बांखौ मोननो हाया हा जायैनि थाखायनो आरो बेनि अनगायैबो बे ओनसोलनि मानसिफ्रा सरकारि लन बायदिसिना एप्लाइ खालामनो हाया हा हु गैयिनि थाखाय स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जानो गोब्राब जायो लामा सामा जानो गोब्राब जायो बेफोर गासैबो जेंनाफ्रा जोबस्रांनायनि दा बेयो मोनसे दाबो कमिसना खामानि मावगासिनो दङ जेसेबां गोरलै हिसाबै जोङो सानदोंमोन एसेबां गोरलै बेथ' जानानै फैयाखै मानो होननानै बुङोबा सानजाथिं एक्सटेनसननि बेलायाव गोदान गोदान एरिया सोनांगौआव ट्राइबेल गामि नन ट्राइबेल गामि आरो बै ओनसोलनि जि मोनसे हाग्रा बंग्रा बायदिसिनाफोरखौ सार्भे खालामजोबनानै बबे बबे एरियाखौ बोरै सोनाय जागोन बेखौ नायनानै मोनसे रिपर्ट बानायनो सम नांदों फारसेथिं गिबियाव जाय चेयारमेन बिथाङा थांनायनि गेजेराव थांनायनि जाउनाव आरो गोबां सेटबेक गोलैदों दा गोदानै जाय चेयारमेननो दायित्व होनाय जादों बिथाङा आरोबाव माने थांनाय सेप्तेम्बर दाननि 30 तारिखआव जोबनांगौमोनबाबो फोजोबनो हायैनि माखासे सम लाबावदों बेखौ गोख्रैनो फोजोबनाय जागोन आरो चिफ मिनिस्टाराबो बुंखाबाय जे बाउन्डारि कमिसननि रिपर्टआ गोख्रैनो साबमिट जानांगौ आरो बाउन्डारि रिपर्टआ कमिसननि रिपर्टआ जेखियानो जाया मानो जों राजनैतिक भाबै जेखौ गोनां सानदों बेबायदि थांखि लानानै फोजोबनाय